बे समाव आङो फुंबिलि समावहाय बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ आं जासिहरनाय जाहैबाय। दा जों दिनै हाबाफारि लादों नैबे बेलगुरि 8 नं दतमा बियाबनि सिङाव थानाय बेलगुरि गामि सा बेलगुरि। दा बे बेलगुरि गामियावहाय गुबुन गुबुन राजनीति दोलोनिफ्राय फैनानैहाय बाहाय 100निबो बारा दा 40 न'खर आरो 100निबो बारा सुबुंफोरा दिनै बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै जोंजों जयेन जाफैदों। दा बे जयेन हाबाफारिखौ जोङो एसे सिगाङावहाय बयखौबो जों बरायनानै लाबाय। दा बियो एखेबारे मिसा खोथा, बे नंखाया। दा गुबुन गुबुन राजनीति दोलोफ्रा गावबागाव दोलोनि बिसयै गावबागावसो मिथिलायगौ। दा बाहाय बेखौ जुदि जोङो खोनानानै जों मिनिनाय मोनदों। दा बिजेपि दोलोखौ दतमा बियाबाव बड'फानि जोनोम जायगा हिसाबै टिकेट होनाय नङा होननानै जोंना मानगोनां रबिराम नार्जारि एमएलए बिथाङा बुंगासिनो दङ। दा बे बेलायाव आं बुंनो थांगोन जे जुदि टिकेट होआमोनब्ला सिगां समफोरावहाय 2015 आरो 2020आवहाय बिजेपिया बे दतमा समस्तियावहाय खननै बिसायख'थि गेलेलांबाय। दा ओइबारबो नैबेहाय 2025आवबो बिजेपिया हारसिङैनो बिसायख'थि गेलेनो थाखाय दतमा समस्तियाव माने प्रिपारेसन जागासिनो दं आरो बे गेलेगोन, टिकेट मोनगोना खाथां। बेखिनिखौ आं बे समावहाय बुंबाय आरोखि। दा आङो दतमा मण्डलनि प्रेसिडेन्ट हिसाबै दा बे ओनसोलनि दतमा समस्ति ओनसोलनि रायजो राजाफोरा बिजेपि दोलोखौ मोजां रोखोमै अनसायदों, बरायदों। दा बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंबो साफ्रोमबो बयनिसिमबो बे अनसायनायखौ माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बजबना लानायजों लोगोसे आंबो बिसोरखौ माने आंनि अननाय सिबिनायखौ बिसोरनो होबोबाय थादों आरोखि।